थारैनो बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा रायजो राजाफोरखौ होबथाना गावसोर हा लागासिनो नामा? बे खेबाव एम रन्जित बसुमतारिया खेंफोरदों बिपिएफ दैदेनगिरिफोरनि सिङारि सोलो। बिपिएफनि दैदेनगिरिफ्रानो रायजो राजाखौ हा लानो बादा होना गावसोरनि मुं थिसनदों। खाम्फानि 40 बिगा हाखौ खाम्फानि मानसियानो मुं थिसनदों। बिपिएफनि साननाय हनाया जोबोद गोनो गोथो। नंगौ, बे समाव एम रन्जित बसुमतारिया खेंफोरना होदों बिपिएफ दैदेनगिरिफोरनि सिङारि सोलो। रायजो राजाखौ होबथाना बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा गावसोरसो हानि थाखाय सिगां मुं थिसननायखौ फोरमायदों हाग्रा बिफाननि एम रन्जित बसुमतारिया। एम रन्जित बसुमतारिनि बुंबावनाय बादिब्ला बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा जोबोद गोनो गोथो, जायनाखि रायजो राजाफोरखौबो गोनो गोथो खालामो। जाय समाव बिटिआर सरकारा हा गैजाय रायजो राजाफोरनो हा होगासिनो बे समावनो बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा रायजो राजाफोरखौ हा लानायनिफ्राय होबथारना गावसोरसो सिगां हा लानाया जुदि नंमारगौब्ला थारैनो बेयो साबजाथावना। बे समाव एम रन्जित बसुमतारिनि बुंनाय आबुं बाथ्राखौ नोंथांमोना खोनासं। बिमाजुलि आरो मोनसेया मामोनलाय जोंना दा थांगोना जों माजबाद, बे मोननै माबानि आन्दाराव रेन्जनि आन्दाराव जोङो गासै 1202 हाउसहोल्डनो थाखाय हा बा सुबुंनो थाखाय जों हा होनो थांगासिनो दं। बा जोङो बिमाजुलियाव दा होखांबाय। दा 440खौ जों बहाय होबाय। हा होनानैनो जे जोंनि समस्या जोबदों जों बेखौ सानाखै। मानोना जोङो बर' फिसाफोरा बा आसामनि मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि माहारियानो बा फिसाफोरानो हानि फिसा होननानै जों मिथियो। गुबैयै जोङो हा सायाव थाग्रा, गोदोनिफ्रायनो जों हायाव रायजो जाबोनाय, जुग जारिमिना मिन्थियै समनिफ्रायनो जोङो हायाव रायजो जाबोनाय। नाथाय बे 7,000 रायजो जाबोनाय बर' हारिनि हालोदा ओरैबायदि गाज्रि दिनैसो जोङो हानि फोरमान बिलाइखौ मोननो थांदों। जिखियानो जा बेफोर गासिबो जालांबाय थालांबाय, गोदोनि बाथ्राखौ रायखांनानै लाब गैला। दा जोङो माबायदि राहाजों जोंनि बर' हारिखौ मोनसे मोजां राहा लामाजों दैदेनलांनो हागोन, बे मिजिंजों खावलायनानैसो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि समाजनि गेजेराव मोनसे गुफुं समाज दानायनि गेजेरजों गुफुं मिजिंजों गेरेमसा हारि दानायनि बड'फानि जा थांखि, बे थांखिखौ जाफुंहोनायनि गेजेरजों जोङो खामानि मावलांनो नागिरदों। जायनि जाहोनाव नेरा नेफेरा नाजाथाबनायनि जाहोनाव जोंनि बिटिसि हालामा बयनिख्रुइबो गाहायसिन थाखोआव जोंनि इडुकेसननि जा माबामोन थासारिमोन, बेखौ जोङो आसामनि गेजेराव जौसिन थाखोआव बोखोनो हाबाय। बेवहाय नोंथांमोननिबो हेफाजाब दङ, रायजो राजानिबो हेफाजाब दङ। खिन्थु माखासेया मोनसे बाथ्राखौ मिडियायावहाय ओरैनो ससियेल मिडियायाव बायदिसिना सावरायदों, माने माबा मोनसे खालामदों नामा जायनि जाहोनाव बर'फ्रा दिनै 97% लानानै पास जानो हादों होनना। आसलथे गाज्रि गोसोनि सानग्रा मानसिफ्रा जेब्लायबो गाज्रिखौनो सानखायो। बिसोरबायदि मानसिया माने बिमानि गोरबोनिफ्रायनो गाज्रि साननानैसो जोनोम जाखानायफोर खोमा होननानै साननो लुबैयो। बे समाव नुनो मोन्दों हानि पट्टा राननायनि बेलायावहाय गुबुन हान्जाफोरा बान सलायनाय, मुं सुलायनाय बेखौ नुदों। थांनाय बारावबो माजबादाव जेब्ला हाखौ होदोंमोन, बावहाय सासे MCLA होनदों बेयो बिपिएफनि समनि रेडिसोमोन। आं मोनसे फोरमान होनो नागिरदों। दाखालि रुनिखाथायाव आं थारिखखौ बावगारबाय, शिबसारनि बानजायनायाव 3 नन केटेड्रेल भिलेजखौ जोङो सार्भे खालामनो थाखाय ड्रन लाबोदों आरो ड्रन सार्भे खालामनाय जादों। बे ड्रन सार्भे खालामनाय समाव बिपिएफनि मानसिफ्रा मा होनदों, हैद जाम्बाफोर थांनो नाङा, बे प्रमद बर'नि मिथिंसो, फेरेंगानि मिथिंसो, फेरेंगा प्रमदनि आखाइजों हा होनायखौ लायो नामा? जोंनि सरकारा फैगासिनो दङ, जोङो बावैसोनो हाखौ राननानै होगोन। दाना बाथ्राया जादों, जाय बिपिएफनि लिडारफ्रा जाम्बा जाम्बिखौ हा लानो नाङा प्रमद बर'नि आखाइनिफ्राय, फेरेंगानिफ्राय होनदों, बै बिपिएफनि लिडारफ्रानो गावसिनि मुंखौ थिसननायनि थाखाय गामियारि ओनसोलावदि मोनसे सान्दा खांलायनाय जाया होमबा, बे सान्दायाव बिपिएफनि लिडारफ्रानो फैसा होदों। खाम्फायानो 40 बिगा हा दं बे जायगायाव, 40 बिगानि दाखालि फैसा हरदों, खिन्थु खाम्फानि मानसियानो बादा होदों बिपिएफखौ दाफै होननानै। गोनो गोथो बाथ्राया, बिसोरनि साननाय हनाया बिराद गोनो गोथो। गावसोरो हा होगोन, हाखौ लानो नाङाबो होनगोन, बिसोर होनाय नङाबो होनगोन। थांनाय 17 बोसोरावथ' बिसोर मावखायाखिसैनो, बिसोर नस्थ'सो खालामदों। दानिया कुइसना फैदों, फाग्ला बे बिपिएफआ सरकाराव फैबावो आरो बहा राननो खाबु मोनो।
आयेन बेरेखायै जिहेतु हा दखल खालामनानै गोबां बागान बायदिसिना बेखौ कमप्रमाइज दान मोनथामनि थाखाय जोङो मोनसे इंकुवेरि कमिटि बानायनाय जादों जोंनि MCLA मानव गेदेर माधब सेत्रि बिथांनि दैदेननायाव बे इंकुवेरि कमिटिया आंनावथ' ब्लेक एन्ड व्हाइट गासिबो रेकर्डआनो दंजोबखायो जेराव आं हा आरो हाग्रा बिफानखौ सामलायगासिनो दङ बे रिपर्टफोरखौ आंबो जमा होसिगोन आरो बिथांमोना इंकुवेरि कमिटिया माबा खालामनायनि उनाव जों आयेन मोनसे बानायगोन अदालगुरियाव दुखुनांथाव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं अदालगुरिनि रायजो राजाखौ खावलायनो नागिरदों अदालगुरियाव 2 नाम्बारि टि गार्डेन बानायग्रा मानसिफ्रा रावबो जमा होयाखै गावसोरनाव टि गार्डेन दं होननानै नोंथांमोननि मिडियाखौ लानानैनो आं बे खामानिखौ मावगोन जोंनि सरकारा मावगोन प्रशासना मावगोन सिन्था खालामनाङा थाखो जिसेयाव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन